खुलुमबाय मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों N.D.F.B इउटुब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाब N.D.F.B नि फरेन सेक्रेटारिया देहा बेंग्राजों लोगोसे आखाइ दैखांबाय। नोंथांमोना नायगासिनो दङ N.D.F.B इउटुब चेनेल। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो। बे रादाबखौ दैथायहरदों बड'सा थान्दै क'क्राझारनिफ्राय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सरकारजों बेन खालामजानाय सावराय बेरेखा N.D.F.B नि आफादगिरि बि सावरायग्राजों लोगोसे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा म्यानमार आर्मिनि मैखोम अपारेसन खालामनायनि जाहोनाव थावरिनो हायैनि म्यानमारखौ नागारनांनायनि लामायाव, जाय अपारेसननि थाखाय N.D.F.B जों लोगोसे सा सानजा रायजोनि गुबुन गुबुन थिउरिया हान्जायाबो जेंनायाव गोग्लैफादों। बेनि गेजेरावनो थावरिनो हायैनि जाहोनाव माजबातनि सिङाव थानाय सोरांजुलिनि थागिबि एबा N.D.F.B नि फरेन सेक्रेटारि एभान्जेल नार्जारि अरफेनि इसाराया गावनि देहा बेंग्रा आर मोन्थोरखौ लोगोसे लाफानानै रौनियाफोरनि खाथियाव गावसोरखौ गथायो होननानै मिबथिनाय जादों। एभान्जेल नार्जारि अरफेनि इसाराया थांनाय 2013 मायथाइनि 6 सेप्तेम्बर खालि N.D.F.B आव हाबफैदोंमोन। बिथाङा 2014 आरो 15 मायथाइयाव गिबि फोसावदिं नेहाथारि बिबान सामलायनायनि अनगायैबो 2015 मायथाइनिफ्राय आखाइ दैखांजासिम बुब्लियाव आफादनि फरेन सेक्रेटारि बिबान रुजुनानै गोबाव सम दङ। N.D.F चेनेलनि नायगिरि नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि गोजोननायजों इयुननि गोदान रादाबखौ मोनफिनगोननि मिजिङै खुलुमनाय जासिहरबाय। गोजोन्थों।